नैबे समाव जोंनि गेजेराव दङ बिसायख'थि समाव खोथा होनाय बायदि खोथा लाखिनानै खामानि मावदों एमसिएलए पवित्र कुमार बर'आ। गामि गफानि रायजो राजाफोरनि गेजेराव बिसायख'थि फोसावदिं मेलाव थांनानै खोथा होनायखौ दिनै मावफुंना होबाय। थांनाय 17 बोसोर बिपिएफनि समाव मावफुंनो हायै खामानिखौ दिनै इउपिपिएल सरकारा मावफुंना होनो थाखाय मोन 9 जायगायाव अन्थाइ खुन्थियाखौ गायसनदों। 17 बोसोर बिपिएफ खुंथायाव थानाय समावनो गरेश्वर बियाबाव वाटार रिसार्च डिपार्टमेन्ट न'नि थांलाय फैलाय खालामग्रा लामाखौ गावनो बानायना लानो हायैखौ दिनै बियाबनि एमसिएलए पवित्र कुमार बर'आ लुफुंनो थाखाय अन्थाइ खुन्थियाखौ गायसनबाय। 30 नं गरेश्वर बियाबनि सिङाव थानाय खाउरुपारा सकनिफ्राय रन्थु सकसिम एसअपिडि जि 2025-26 बोसोरनि रां बावजाजों सीसी ब्लक लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खुन्थियाखौ गायसननानै होबाय एमसिएलए पवित्र कुमार बर'आ। दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लायो 30 नं गरेश्वर बियाबनि एमसिएलए पवित्र कुमार बर'जों लोगोसे गरेश्वर ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि देबजित ब्रह्म आरो इउपिपिएल दलनि बायदि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियावनो बाहागो लायो। दिनै जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय गुडविल मिशननि दारै खाउरुपारानिफ्राय देवलगुसि थांनाय जिथु गाहाय लामा रन्थु सकसिम बे लामाखौ जोङो गुडविल मिशननि दारै लुफुंनायनि मावफुंनायनि थाखाय जागायजानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। बे हाबाफारियाव नुजाफैदों जोंनि ब्लक कमिटिनिनो गाहाय आफादगिरि मानगोनां देबजित ब्रह्म बिथां आरो जिल्ला आफादनि मानव गेदेर आखान्थि नेहाथारि बानेश्वर नार्जारी बिथां आरो लोगोसे जोंनि आखान्थि नेहाथारि मानगोनां कामिनिकान्त बसुमतारी बिथां आरो बे हाबाफारियाव दोलोनि बायदि आयदायाव बिबान थानाय दैदेनगिरिफोर दङ। प्राइमारिया सहयोग खालामदों आरो बिसिडिसिआबो सहयोग खालामदों आरो ओनसोलनि आइ आफा बिदा फंबाय बिथांमोनाबो लैहोर लैहोर फैनानै मदद आरो हेफाजाब होदों। दा बेवहाय नैबे गामिया जोंनि माने एक्स इएम वाटार रिसोर्सनि सासे इएम देवलगुसि बिथांनि न'आ बिथांनिनो थांलाय फैलाय खालामग्रा गाहाय लामा बे लामाखौ बियो गिबियाव बानायदोंमोन। बिनि उनाव सेकेन्ड टाइम बियो माने इएम जाफिननायाव बायलांबाय जिहेतु बेखौ बानायनायनि दायित्व दंमोन खिन्थु बिथाङा लुफुंनो हायाखै बेखौ बानायनो हायाखै। खिन्थु आङो दिनै जिहेतु मानव गेदेर प्रमद सार बिथांनि नाजानायजों अनसायनायजों जोंनि गरेश्वर समस्तियाव देग्लाय एबाराव 5टा बोसोरनि गेजेराव आं दा सारिथा बोसोराव माने 46टा लामा बानायबाय। बे लामानि गेजेराव 6 किलोमिटार 5 किलोमिटार 4 किलोमिटार 2 किलोमिटार 1200 मिटार 1 किलोमिटार बेबादि रोखोमनि जोङो 46टा लामा जाबाय। दा बेवहाय आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों गासै जोंनि रेभिनिउ भिलेजआ 52टा दा बेनि गेजेराव दङ 401 सुबुरि दा अनेक लामा आरो नांबावगौ माथ्र जोङो 46टा लामा बानायदों। थेवब्लाबो जिहेतु सासे इएमआ बेयाव दङमोन हिसाबै बिथाङाबो बानायनांगौ दङमोन। जिखिनि बिथाङा मन्त्रि पदबि हिसाबै बानायनाय जिथु दायित्वमोन बिसिनिखौ जों नुफुङाखै थांनाय लेभेलाव आरोखि। बे दलं गंसे बानायदोंमोन बिथाङा माने पथिमारि दलंनि दलंघाट होननाय सकआव बे दलंखौबो बिथाङा 8 कौटिनि पेकेजनि फान्डनिमोन 6 सनावनो उद्बोधन खालामदोंमोन खिन्थु बिथाङा दलंखौबो लुफुंदिया आदुरा खालामबाय। बहुद नाजानायनि गेजेरजों देग्लाय जोङो एबाराव टेन्डार सेन्डार खालामनानै जितु माने माबानिफ्राय सेन्ट्रेल फान्ड आरो माने स्टेट फान्डनि माने लगायनानै 7.5 कौटि टका बे जों लुफुंनायनि हाबाफारि लाबाय थादों। दा बे जाफुंनायनि लामायाव दा बिथाङा बेबायदि माखासे रोखोमनि खामानिफोरनि सायाव बारा इन्टारेस्ट थानायखौ जों नुहुराखै आरो। थांनाय बोसोरफोराव महेश्वर बसुमतारीया लामा दालां लुफुङाखै नामा? अब्ला जिहेतु दा बिथांखौ दा दिन्थिनो हानाय बादि बिदि दालां बा लामाखौ जों नुवाखै आरोखि। दा जिखिनिया जोङो आङो एमसिएलएआवनो दोङो हिसाबै आंथ' बोसोराव मात्र 50 लाख थाखाल'सो मोनो। थेवब्लाबो प्रमद सार बिथांनि अनसायनाय इएम बिथांमोननि अनसायनाय बिटिआर सरकारनि जिथु अनसायनायाव जथेस्थ' मदद आरो हेफाजाब मोनदों। मेडिकेल सेक्सनानो जा
PWD सेक्सनानो जा हेन्डलुमानो जा प्राय माने 25टा डिपार्टमेन्टसोनि माने आसनिफोर आं मोननो हादों आरो मेडिकेलाव जेनेबा 3 कौटिजों मोननै महलनि बिल्डिं लुफुंबाय मार्केटनि आं सासे चेयारमेन हिसाबै मोनसेबो मार्केटआ दिनै माने मोनाखै होनना बुंनो हाया थारमाने मार्केट सेट हिसाबै आङो बरगुलियाव 37 लाख जोंनि बर' बाजाराव खमबाबो 20 लाख 22 लाख 24 लाख 15 लाख आरो 5 लाख बेबादि होनानै जायगायाव बानायदों आरो बे 18 लाख थाखा बालाबारियाव 15 लाख थाखा रामपुराव बेबायदिनो हरै माने गबसारानि जितु मारायगामि बेयाव माने 15 लाखनि माने गुरमुबालाथियाव 18 लाखनि बेबायदि मार्केटआव जिखिनि दायित्व दङ रुरेल एरियायाव बेखिनिखौ बानायनाय जादों आरो बेनि अनगायै महेश्वर बसुमतारिया थांनाय EM जानाय समाव रायजो राजानि खामानि मावाबासिनो गाव धोन सम्पति आरजिनायावसो बांसिन गोसो होदोंमोन नामा बेबायदिखौनो नुयो नोंथाङा जेरैबायदि सोंदों जेरैबायदि बेयाव बिथाङा जेखिनि खामायनानै मोनदों बे रांजों जुदि गरेस्वरावनो जुदि नार्सिं हम मोनसे खुलिनानै रायजोफोरनि बेमार नायजानायनिफ्राय टेब्लेट जानायनिफ्राय मदद होनो हागौमोन नङा होमबा दा बियो इनकाम खालामनाय थाखाखौ राङापारायाव बागान बानायनानै जुदि दोनहैदोबा माने टि गार्डेन बानायहैदों होनदों बेयावथ' जोंहा जोंनि गरेस्वरनि रायजोनि जेबो लाब जाया नङा होमबा दा बेनिखायनो जुदि बिहा दिनैनि थारिखआव जुदि खेमता दोङोबा गरेस्वरावनो गंसे नार्सिं हम खुलिनानै रायजोफोरखौ सिबिनो थाखाय आं गुरै खावलायदों बे माने राङापारायाव जोंहा खुनु बेनिफिट गैया जोंनि रायजोनि गरेस्वर रायजोनिफ्राय आरो दा बेबायदि इनकाम खालामनायनि खेथ्रआव बेहा गावनि फारसे बेसे इन्टारेस्ट बर' बाजाराव बाजारा गैयामोन खिन्थु आङो दिनै बाजारखौ खालामनानै पार्मानेन्ट खालामनायनि लामायाव थांबाय थादों एसे बर' बाजार एरिया डेभेलप जानाय बायदि लेभेलाव जों नुनो मोनो आरोखि जेरैबायदि स्कुलाव मानब गेदेर कामिनिकान्त बसुमतारी बिथांनि दैदेननायजोंनो 1 कौटिनि क्लासरुम लुफुंबाय कामिनिकान्त बसुमतारी बिथांनि दारैनो स्टेडियाम गंसे लुनो थांबाय थादों बिथाङानो नायबाय थादों मानब गेदेर जोंनि आफादगिरि देबजित ब्रह्म बिथाङा माने बिथांनि दैदेननायजोंनो माने देपारगांआव मोनसे 33 लाखनि मोजां रोखोमनि कमिउनिटि हल लुफुंनाय जाबाय आरो बेबायदिनो अडिट'रियाम हल मानब गेदेर जोंनि आखान्थि आफादगिरि लेङाइ आफादगिरि नार्जारिनि दैदेननायजों माने कमिउनिटि हल अडिट'रियाम हलखौ लुफुंनाय जाबाय दा बेबायदि आरो माखासे रोखोमनि खामानिफोर जोङो बयबो दायित्व लालायनानै थिकादारि नङा बयबो दायित्व लालायनानै खामानि मावदों बेनिखायनो समस्थिया एसे मोजां लेभेलाव फैनायखौ नुदों आरो दिनैनि थारिखआव आं दाथियै बुंदों गरेस्वर समस्थिखौ UPPLनि ट्रेक्टरनि सावगारिखौ लानानैनो जों देरहानो हानाया बास्तब जानानै फैबाय आरोखि खमबाबो जोङो 27,000 बा 26,000 भट मोननायनि लेभेलाव दायो बर्थमान दं लास्ट ममेन्ट जों खमबाबो 22,000 भट मोननानै देरहागोन होननानै आं दिनै दाथियै बुंदों आरो